जों दान्दिसे बारहुंखानि सल' नै सिख्लाफ्रा मैगं बासिगासिनो लोगोफोर लाजिबावबायसो मा मैगं लाखो देखायलाय देखायदोब्रा मैगंखौ नंखाय सानमारदों नों खेला इनै उखुन्दै खुनायखौ नुवाखै नों इनै उखुन्दै खुगासिनो खेला हैस माया खामखोदाय खेला हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' लोगोफोर दायो आङो बाजाराव थांनो नागिरदों मंगलबार बाजाराव बेनिफ्राय बाइकआ आंना बेटारिया गाज्रि जाबायमोन आरोना बेटारिबो गोदान होनांगौ दङ बाइक मेकानिकआव लांनोसै मेकानिकनाव थ' लोगोफोर दायो आं गामिनिफ्राय थांगासिनो गामिनि लामाखौ नायनो हागोन बिराद गाज्रि आरोना लामाया बेनिफ्राय बाइकखौ आङो नारनानैसो स्टार्ट खालामदों बिराद खस्थ'यै बेटारिया डाउन जाबायना दायो बेटारि सोलायनो थांगासिनो आङो मेकानिकनाव सासे फंबायखौना नारहोबाय आङो दायो थांगासिनो दं लोगोफोर आङो टाउनाव थांग्रोसै टाउनाव मेकानिकनाव बानायग्रोसै आरोना गारिखौ लोगोफोर दायो आङो मेन हाइवे मोनफैबाय आरोना जोंहा फाखा लामा मोनबाय टाउनथिं थांग्रोसै आङो मेकानिकनाव गारिखौ थाब बानायग्रोना लानांसिगोन बेनिफ्राय बाजाराव एसे दिनै मंगलबार हाथाय नालाय हाथाय खालामनांगौ दङ एसे संख्रि बानलु संसार जानायनि खोथा दं ना लोगोफोर नङा होमबा खोनादों नंखाय सानमारदों नों खेला इनै उखुन्दै खुनायखौ नुवाखै नों इनै उखुन्दै खुगासिनो खेला हैस माया खामखोदाय खेला इन्जिनानो गुदुं जाजोबदों खेला नै थ' लोगोफोर इन्जिनानो एकदम उखुन्दै खुनानै होजोबदों बेटारिया डाउन जाबायमोन आरोना ओमफ्राय मा जानानै थाखोथाय सालायालासिनो दोनबाय बिदिनो मास मोनसे गाहाम जाबाय सालायैया ओमफ्राय दा नेगासिनो आङो ZX-खौ नेगासिनो दङ दिरुं बिहरदों आङो दिरुं बोनानै लांनांसिगोन दायो माला मोनफैगोन बियो लोगोफोर बिदि अबस्था जाबाय आरोना दिनैसो फार्स्ट टाइम इन्जिनानो उखुन्दै खुजोबदों आंलाय जोंब्लावसिगोनसो खोमा सानबायमोन ओमफ्राय माब्रा नैबे बथलनिफ्राय दै लायबाय आं नै गाहायाव दै दङ बे बागान हाखरनिफ्राय दै लायबाय आं दै लायनानै इन्जिनाव सारबाय आङो खामजानो बिराद गिबायमोन आङो खामबाथाय सेसमोन ओमफ्राय दा दिरुंजों खानानै लांसै मेकानिकनाव जोंदावखौ नेगासिनो दं जोंहा ZX-खौ ओमफ्राय बे फैबासो दिरुंजों खानानै लांसै सलायथ'ला डाइरेक्ट मेकानिक मोनहैबासो बानायनानै सलायनोसै आरो गारिखौ मबाइलफ्रासो गाज्रि जाबाय नामाथाय मबाइलखौथ' दाखालिसो चेन्ज खालामदोंमोन आङो इन्जिन अइलफ्रा बोरै जाखोथाय र' नायनांगोन मा दाबो मोनफैयाब्रा मानसियालाय मा दाबो मोनफैयाब्रा मानसियालाय एफा गोबाव नेगासिनो आं नै दाबो मोनफैया बाब मानसिया माजों सिबना फैदों नै दोनहैग्रोबावसिगोन नामा इलाय आन्दायलांबावबाय मानसिया आन्दायलांबावबाय मानसिया दै जारला मानसिलाय ओइ इन्जिनानो माबा जाना होदों इन्जिनानो माबा जाना होदों राइडारथ' प्र' राइडार बोरो दिरुङालाय दिरुङा थगायदों सानखोना माखो मानसियालाय फ्रेंक नङाब्रा फ्रेंक नङा बै दैखौ नुवाखै लाबोमाराखै आरो बेयो ए बिसास गैबारालै मानसि लोगोफोर नै नेनानै आं बिराद गोबाव नेबाय आरोना ओमफ्राय टार्निं मोनफै होनना बुंबावो आंखो नङा थारमाने बुस्थुआ मा मिथिगौ ना ओमफ्राय आं नंगौना जागासिनो मालाबा आङो प्रेंक खालामो नालाय ओमफ्राय नै बाजै दंबावो दंफैयो आरोना मा बायनो दिनना सेन्देल बायनो फैबावो आरोना दिनै मंगलबार हाथायाव गैला आं बिराद गिबायमोन उखुन्दै खुजोबदों ओमफ्राय मास मोनसेसो जाबायमोन ना सालायालासिनो दोननाया बेटारिया गाज्रि जानानै थाबाय बेटारि सोलायनांगौ दायो खानानै लाबानो फैया बोरमा सिखाव खावनानै दिरुङाबो नायलाय बोरमा खाग्रासो लाना फैगौ फिसा नंगौबो खोमा बोरमा खाग्रासो एसे गिदिर खाना फैबानो जायो आच्छा बाइकखौलाय मा बुद्रुलांनो
मानसिखौ बुजायदों एनिवे लांनोसै बाइकखौ मा जादों बाइकआ बाइकआथ' मा जादों मेकानिकनाव लांबासो मिथिगोन माने इन्जिनाव उखुन्दै खुदों आरो ना ओमफ्राय गोबाव जाबाय नालाय जाम जानानै थाबाय बे लांसै दायो लोगोफोर जागोन दे बिदिनो हेल्प खालामलायनांगौ आरो ना लोगोफोर हेल्प होबासो हेल्प मोनफिनो ओमफ्राय आङो माखासे लोगोफोरखौ कल खालामथ'वासै ओमफ्राय जोंहाथ' बिदिनो क्लस नालाय जों थांलाय फैलाय बेखायनो लेंहरबाय आरो ना जेडेक्सखौ आरो हाथायावबो फैनो गोनां दंखायो मानसिया ओमफ्राय दहाय आं कल खालामनो होबाय कल खालामासै बियो ओमफ्राय बाजैखौबो लाना फैफादों जोंहाथ' हाम्फैया दा फैथ'नो हाया एसे लोमजागासिनो दं मानसिया लोगोफोर नायनो हागोन नै अबस्था खाराब दिरुंजोंसो बोनांलायबाय आंना बाइकआ लामा ससेयाव बांसिन गाज्रिसिन जाना होबाय आरो ना उखुन्दै खुजोब्बायमोन उखुन्दै खुनायखौथ' नुखादों नोंथांमोना बेटारियाबो गाज्रि जाबायमोन ना बेटारि चेन्ज खालामनो होननानैसो फैदोंमोन आङो लामा ससेयावनो बांसिन गाज्रि जाना होबाय लोगोफोर नै नायनो हागोन दिरुंजोंसो खाना बोनांबाय बाइकखौ जारला जारलानो हाथाय जाग्राफ्रा नायलांजोबसिगोनलै आंनि बाइकखौ हे आंनि बाइकआ मा थांखो मानो गाज्रि जानो मोनखो नैसो जासिगोन बे दिल्ली टु बडलेण्डआवसो बिदि होनोमोन आंनि बाइकआ हिर' हन्डा स्पिडार एक्सट्रिममोन नायनायसो दिनै आंनासो बिदि जानांगौ जाबाय आरो ना दिल्ली टु बडलेण्डनि बायदि लोगोफोर हे आंनि बाइकआ माइ थांखो सोरसो मानसिया खावनानै लांखो बिदि जाबायलै दिल्ली टु बडलेण्डनि बायदि आंनि बाइकआ गाज्रि जाबाय दिनै उफाय गैया लोगोफोर मा खालामनो दाथ' बानायनांसिगोन बानायनो होननानै लाबोखादोंमोन बाइकखौ लामा ससेयाव बारासिन जाबाय आरो ना गाज्रिया उखुन्दै खुजोब्बाय इन्जिनावनो दायो आङो नै वाइड एंगेलाव लादों वाइड एंगेल आङो गप्र' बायदि लादों आरो ना शटखौ टाउनावथ' बिराद नायसिगोन आंनि बाइक गाज्रि जानायखौ मानसिफ्रा लासिंसिं मोनखाबाय सयथि जाफेरानो मंगलबार हाथाय थांगासिनो दं दायो बेटारिया गाज्रि जाखाबायमोन होमबाबो लामा ससेयाव बिदि जानाङामोन आरो ना वा आसोला हेलमेट लाबोदो आं हेलमेट लाबोबावाखै दिनै थाखाया मंगलबाराव मालाबासो थायो मालाबा थाया बाइकआ गाज्रि जाबाय बोनांगासिनो दायो उफाय गैया उफाय गैया दायो बोनांदोंसो आङो गारिखौनो मेकानिक मोनफैबाय दायो बारा गोजान गैला मेकानिकआ ओइ नै डेन्जार बेहाय बो दायो मोनफैबाय नै लोगोफोर जिबनदा फाइनालि जिबनदा मोनफैबाय लोगोफोर दायो दखानाव मोनफैबाय आरो ना आङो बाइक मेकानिकनियाव जिबनदानियाव बाइक दखान मोनफैबाय नै स्पाइडारमेन ओमफ्राय बाजिबो नै बानायनांसिगोन दायो उफाय गैला बेटारि गोदान होग्रोनांगोन आरो ना नुखाबाय नोंथांमोना अबस्था खाराब ओइ इंजन तो पूरा धुआं उलाई गई यार इंजन माने धुआं उलाई गई इंजन तो धुआं उलाई गई पूरा उखुन्दै गजोबदों आरो ना नै बेहायनो दै होनांबाय आङो पानी दारिबो लगावसै याते অলরেডি কিবাটো বেটারিটো বেয়া হৈ গ'ল ষ্টাৰ্ট নহয় তেলিখিনি ষ্টাৰ্ট কৰিব লাগে নিজে নিজে কি হৈছে এতিয়া নাজানে আৰু এক মাহমান চলোৱা নাই না মই গাড়ীটো বেছি জ্বলিব বুলি ভাবি কিনি মই ইয়াক নাইদো বাইকা
खुलिबाथाय मा जाजोबो भाङा फुटा सिस्टेम जाजोबो नै बेटारिया बेखौनो आं दिनै चेन्ज खालामनांसिगोन आरोना बोसोरथामनि बारबाय 3 इयार्स पार हयगल हयथु बेटारि किनार परा गोदान बायनायनिफ्राय बोसोरथाम बारबाय आरोना ओमफ्राय दायो गोदान सोलायनांसिगोन आं बेटारिखौ बांसिन बेयावनो बानायफैयो गोबां माजबाटनि बाइक सालायग्राफोरा जिबन्दा होनना बुङो आरोना नैबेनो मालिका जोंना किबायटा कय दियाव गैयाते আপনার দোকানটো কোনখিনিত আছে মাছবাট রেলওয়ে স্টেশন দোকানৰ নামটো কি মন্ডল ব্রাদার্স হা মন্ডল ব্রাদার্স लोगोफोर बेयाव बानायफैबानो जाबाय बांसिन माजबाट एरियानि बाइक गाज्रि जाबाथाय बेयावनो बानायफैयो आरोना घरत बेया हयसे हलेও মানে আপোনালোকে টানি আনে মানে लाना फैयो आरो इदि न'आव सोरबाफोर गाज्रि जानाय दंब्ला नै कन्टेक्ट नाम्बारबो होखानाय दङ आजिकालि কি ডাঙৰ হা ডাঙৰ গাড়ীও কিবা কৰে इन्सुरेन्स बनाय आरो इन्सुरेन्स बानायो आरोना गिदिर गारिनिबो आं सानदोंमोन पिक्सारखौ नुनानै गिदिर गारियाबो बेयाव सार्भिसिं जायो खोमा सानदोंमोन आं नै ओरैजाय सिंथिं पुरा बायलु बायला माबा माबि दंलाजोबो सेकेन्ड हेन्ड बाइक आसिनाखि আপনার তার নাই न माने भिउवार्स बिला खुदेथ' गैयानो उनाव आं देखायगोन र' बहाबा माजबारियाव मोनोबा साबस्क्राइब কৰিবি নাম কি হা दैमु কিমান বছৰ হ'ল ইয়াত কাম কৰি থাকোঁতে 2 বছৰ হ'ল 2 বছৰ नै फाइनालि आं दायो लायबाय एसएफनि लागायनोसै बेखौ या मा मा मोनो एक्सेसरिज नायनि र' आनबक्सिं खालामनानै बा बेटारिया गिलिरथार माथो जेबोआनो गैया बाला जेबो गैया नै फालथु नैबे फुरानामोन आरोना डेन्जार जीबन्दा यो जीबन्दा এ দোস্ত বিয়া কেতিয়া হবি বিয়া হৈ বুঢ়া হৈ গলো হা আৰু এটা নিও না ছুটকি আনি দে দে এবাৰ কি ছোৱালী বিয়া কৰিব এবাৰ চাই আছো হা চাই আছো এটা কি ছোৱালী পাওঁ সিলেকশ্যন হোৱা নাই কোনবা বংগ ইউৰিয়া ছোৱালী ল'ব কোনবা পছন্দ হৈছে যদি কমেণ্ট কৰক लोगोफोर नै लगायबाय आरो ना बेटारिखौ लगायबाय কি বেয়া হৈছিলে বেমাৰটো পোৱা নাই এনেতো বেটাৰী ডাউন আছিলে ষ্টাৰ্ট নোহোৱাটো কিন্তু আধা ৰাস্তাত বা কিয় ধোঁৱা ওলাই গৈছে ইঞ্জিনৰ পৰা দৌৰি পৰা নাই হা চব হৈ গ'ল মেকানিক কিমান বছৰ হ'ল কাম কৰি থাকাটো ইয়াতে মোৰ 12 বছৰ ৰানিং 12 বছৰ বাহ 12 বছৰ যাবাই না বিয়া আৰু তোৰ মোৰ 1 বছৰ 1 বছৰ ঘৰ ক'ত ঘৰ এইখিনি महामनि ओसोराव आच्छा थ' लोगोफोर बिराद गोबावनि उनाव आंनि लोगोखौ लोगो मोनदों आरोना नै तुषार बिनि नामा किबायटा कयदियाव बहुत दिনত আজিয়ে লগ পাইছে আৰু কলেজৰ একেলগে ক্লাছত আছিলে একেলগে সমান পঢ়িছিলে আৰু আংজনে ক্লাছ ফ্ৰেণ্ড কিন্তু ই বিয়াত মাতা নাই দে বিয়াত মাতা নাই কিন্তু আমাৰ যোৱা নাই সি মাতিছিলোঁ মই বহুত ভালো আছে ओमफ्राय ঐ এ ব্লগ বনাই আছে মোৰ मालाबा खुसिया जानो थांगोन नो जोंनाव खुसिया जावनाय भिडिअ नायबाय थायो आरोना बर' এটা बर' কি কম কিবা এটা কৈ দিয়ক মা খবৰ বুলি ক'ব লাগিব মা খবৰ দে লগ পাম আৰু ষ্টাৰ্ট হ'ল গাড়ীটো ষ্টাৰ্ট হৈছে বনাই দিছিলোঁ দে বনাই দিয়ক এই বন্ধ কৰিব বনাব হা দে বনাই থাক লাজ কৰিছ নেকি বা লাজ কৰিব নালাগে দোকানৰ ইনফৰমেশ্যন দি দিয়ক অলপ চব আছে নহয় কি নাম দোকানৰ নাম হা ভিউৱাৰ্ছ বিলাক সুধিব না কি নাম বুলি দোকানৰ নাম হা
बेटारि लांनोबा बेयावनो मोनजोबो आरो बेटारिया बेटारिनि एक्सेसरिज कारनिबो मोनो बाइकनिबो मोनो अट' এইটো কি অট'ৰ নাকি অট' ইঞ্জিন অট'ৰ ডাঙৰ ডাঙৰ গাড়ীটো আছে ন আৰু এইটো এম্পিটাৰবিলাক কিমান যায় ঘৰত লগোৱাটো লুমিনছ ল'ব লাগিব এইটো কেতিয়াবা लोगोफोर फाइनालि आं दायो नै बेखौ लाबाय आरोना बेयो वारेन्टि कार्ड किमान बोसोर 2 बोसोर 2 बोसोरनि थाखाय वारेन्टि कार्ड लाबाय नायनोसै माने आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबाय नै नायनो हागोन दे साइराक न थेंक इउ दायो आं थांसै आं दायो हाथायाव थांसै आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दायो आङो थाव सोनो थांगासिनो आरोना नै नायनो हागोन थावा जिर' थावानो गैला बेटारि गोदान लगायनांबाय उपाय गैया बेटारिया गोदाननिफ्रायनो सोलायाखैमोन आरोना दिनै सोलायबाय बेटारिखौ एबार माबाय थानो हासिगोन बिदिनो सालायबाय थानो हासिगोन बेटारिनि थाखाय प्रब्लेम जादोंमोन गारिया ओमफ्राय दायो आं थाव सोनोसै थावा बिनिया मोजां मेन टाउननिया मोजां नङा थावा बेनिखायनो सोआ जोङो बेहायसो सोफैयो आरोना थाव सोनो फैबाय आं दायो बाखिसो सोगोनलै दिनैबा हले थावखौ हरना हरा बाखि औ 200नि हरदो मैगं बाजार हाबबाय आङो मैगं बाजार मैगं मोनफैयो आरोना लोगोफोर आङो दायो हाथायाव मंगलबार हाथाय नायसै र' मैगंखौ मारसि दं आलु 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 पियाज पियाज कत हा किलो बै से लकेल मोनोमोन र' लकेल नागिरहैनि आं जे लकेल थायोमोन लकेल मैगं सब मेडिसिन होनाय गोजा आरोना ओंखायनो आङो दायो लकेल फाननायखौ नागिरदों बल सल अ কি দাম লাও 50 টাকা 50 টাকা र' लकेल मैगं नागिरदों आं दायो लकेल किरा कत किरा 20 টাকা कम नाय र' बै गावालि फाननायखौ नागिरदों आं मेडिसिन होनाय गोजा ओंखायनो जानोबो बोरैबा मोनलायलाङो थाइबेंफोरखौ 30 टाका खम जाया 20 टाका लादो केजि 20 टाका 20 टाकाबो 20 टाका फानबाया नैबे लकेल आरोना लोगो मुलि होनाय नङा दा मुलि होनाय नङैखौ लांसै जायालै 20 टाका दे हरदो लकेलखाय लाबाय आं नै लोगोफोर मेडिसिन होनाय गोजा मैगंफ्रानो लाजाया बेनिफ्राय बेलाथियाबो लकेल खोमा गोखै ना गोदै बिलाइ बांद्राय गोखैबो नङा गोदैबो नङा इयो मा दाम 15 टाका फवा हरदों बेलाथिया फवा दंबोयो फाथो लानोसै आं फाथो मा दाम 10 टाका मुथासे हरदो मुलि होनाय नङा दा मुलि होनाय नङा हारसाफोरनाथ' सेस मेडिसिन होनाय गोजा नै ओंखायनो आङो बेखौ लाबाय आरो मैगं लाबाय लकेल मैगं नागिरबावसै दायो नै सिख्लाफ्रा मैगं बासिगासिनो लोगोफोर लाजिबावबायसो मा मा मैगं लाखो देखायलाय देखायदोब्रा मैगंखौ आलु फाथो सबाय बिमा आंनि जे एखे लाथारदों माथो आंनाबो नै आलु फाथो लकेलखाय लाबाय आङो बैयाव बर' हिन्जावफोर फाननायखौ हयसे ना खुरा हा आरो लागबो ना सेरनै लानोसै आलुखौ सेरबेस लागोन नोंसोरलाय सेरसेल' ए এইটো ভাল আছে ৰ फैयाखै हा হৈ গ'ল দে
आलुआनो बारा मोजां नङा इयो एसे सेवनाय गोजा दा मोनजा गोसो खालामबाय लोगोफोर दायो आङो फाथो मैगं बायदिसिना माबा मैगं लाखांबाय आरो ना बेनिफ्राय मंगलबारथायाव फैबाथाय आङो एकदम बादाम मोनजायाबाथाय मोजां मोनथारा बादाम लांफानोसै दायो बादाम लांफागोन आरो ना फाथो मैगं लकेल मैगं लाबाय आङो दायो बादाम लांसै बारा मानसि जायाखै दिनै बिराद खम दखानफ्रा फैजोबाखै आरो ना नायनो बिराद खम दिनै दखाना बादाम लांसै दायो बादाम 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 दियो खुरा दे 20 টাকা दे কাঁচা বাদাম কাঁচা নহয় না ভাজা বাদাম ভাজা বাদাम लांसै दायो आदैया लाबाय बजार जाबायना अ सार्भिस लाखो बेदरखौलाय 8 केजि ल' दे सप्तासेनि लाखाबाय नामा दे पियाज कत 20 টাকা কেজি 20 টাকা কম নাই কম বৰষুণ আহি আছে এতিয়া কম কৰক যিমানি ক্যামেরা করো হা বাজার হইছে আপনার 15 টাকা বেশি আছে 20 টাকা আর গাড়ি ভাড়া আছে 1 টাকা আচ্ছা ক্যামেরা ক'ত পৰা আহিছে কুৰা দেখেছিলি ঢেকিয়াজুলি আচ্ছা ঢেকিয়াজুলিफ्राय फैदों आरो ना बिसोरो लांसै र' बेसे नालागे आधा केजि लांसै आरो ना बांद्राय लांला थ' लोगोफोर पियाजखौ आधा केजिल' लानोसै आङो ओइ खुरा जुखक पियाज जुखक पियाज আর হল 2 কেজি দাম 30 170 ओइ खुरा इफाले साना ইফালে 30 দুঃখ आधा किलो তো আমি 130 টাকা दे आधा किलो दे बेलाहि नाय न' बेलाहि आं दायो बाजार खालामखांनानै टाउनाव फैलायबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय आलु सक लांफानोसै हाम्फिया आलु सक बिहरदों 5 टा दियाव आलु सक गुगनि सुगनि मोनो बेहाय दाउदैनि सप कণী सप पाय न' আৰু কি পায় পকৰি আছে ওহো আলু চপ বনাব লাগিব বনাই দিয়ক লৈ যাওঁ গৰম গৰম বেছি নাই 10 হাত ধুব পানী আছে নেকি অকণমান দিয়কচোন কি হৈছে হাত ইমান এই আলু বাচিছিলে বজাৰত